खुलुमबाय relivenews 24 नि स्टुडिअ'आव रादाबखौ फरायदों आं अनजु ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं मोन द' हारिफोरा एसटि मोनसिगोन। सुप्रिम कर्टआ आबादारिफोरनि मोनथाम आयेननि सायाव बिजिरसिगोन। बाक्सा जिल्लानि मसलपुराव इउपिपिएलनि देरहासार फोरबो। भारतनि क्रिकेट गेलेग्राफोरखौ अस्ट्रेलियानि नायगिरिफोरा गाज्रि रावजों गाबज्रिदों। कभिड-19 नि भेक्सिन लानो आधार कार्डनि गोनांथार जागोन। दानिया आबुं रादाब। मिरु आरो आसाम सरकारनि खुंथायनि गोहोआव थानाय भारतीय जनता पार्टीनि माहारियारि आफादगिरि जे.पि. नाड्डाया दासान्दि आसामाव दावबायफैनानै रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव खुंनाय हाबाफारिफोराव बाहागो लानानै बिबुंथि लाखिगासिनो। जे.पि. नाड्डाया 11 आरो 12 खालाराव साननैसोनि हाबाफारि लानानै दावबायफैदों। मैया 11 जानुवारियाव सिलचरनि पुलिस पेरेड ग्राउन्डआव बिजेपिनि विजय संकल्प मेलआव बिथां नाड्डाया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे मेलाव बिथाङा माखासे बिबुंथि लाखिदों। बिथाङा बुंदों दि मोन द' हारिनो एसटि होनाय बे मोन द' हारिफोरा जाबाय कच राजबंशी, मटक, मरान, टाई-आहम, चुटिया आरो टि ट्राइब। बिथांनि बादिब्ला बेफोर खामानिफोरखौ कंग्रेसआ मावाखैमोन होननानै बुङो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बर'फोरा 50 बोसोरनिफ्रायनो सोमावसारगासिनोमोन आरो सा 4,000निबो बारा सुबुंफोरा जिउ खोमादोंमोन। दा बिजेपि सोरखारा आसामनि सिमायाव सोलायनाय लाबोआलासे एनडिएफबिफोरखौ हाथियार गारहोनानै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गुबै लामायाव लाबोनो हाबाय होननानैबो बुंथियो। गुबुन फारसे आसामनि कंग्रेस प्रेसिडेन्ट रिपुन बरा बिथाङा फोसावनायनि सायाव बुंदों दि मोन द' हारिनो एसटि होनो थाखाय पार्लियामेन्ट आरो प्रेसिडेन्टनि गनायथि नांगौ आरो बे खामानिया दाबो जायाखै। बेनिखायनो बिथां रिपुन बराया बुंथिदों जे.पि. नड्डा बिथाङा बेनि सोमोन्दै खौरां गैया नङाब्ला बिसायख'थिनि थाखाय मोन द' हारिनो एसटि होबाय होनना रायजो राजाखौ थगायदों होनना बुंदों। आबादारिफोरनि मोनथाम आयेननि सोमावसारनायनि सायाव सुप्रिम कर्टआ मोनसे अर्डार हरदों। बे अर्डाराव आबादारिफोरनि मोनथाम आयेननि सायाव नायबिजिरनानै जेंनाखौ सुस्रांगोन होननानै बुंदों चिफ जास्टिस एस.ए. बबडेआ। आबादारि आयेनखौ थाबनो बानायनो नाङा होननानैबो बुंदों। मोनसे पेनेल कमिटिबो दानायनि थांखि लादों। मख'नो गोनांदि सोमावसारारि आबादारिफोरजों मिरु सरकारा गोबां बार सावरायबाय, नाथाय जेबो सुस्रांनाय फैयाखै। मख'नो गोनांदि दिल्लीनि गोबां जायगायाव सोमावसारगिरिफोरनि 2,000 नि बांसिन ट्रेक्टरफोर दं। बेनिखायनो मिरु सरकारा ट्रेक्टरखौ फैगौ 26 जानुवारिसिम सालायनो नाङा होननानै खावलायदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव इउपिपिएल हान्जानि देरहासार फोरबो खुंदों। बे फोरबोआव बिटिसिनि स्पिकार काथिराम बर', इएम घनश्याम दास, मुसलपुर बियाबनि एमसिएलए राकेश ब्रह्म, गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र बर', एमपि नब कुमार सरनिया बिथांमोना बाहागो लायो। मेलाव स्पिकार काथिराम ब्रह्मआ गावनि बिबान लानायखौ फोरमायनानै बिबुंथि लाखियो। सदনৰ বাহিৰত আৰু সদনৰ ভিতৰত এই যি দুৰ্নীতি, যি দমন নীতি, যি শোষণ নীতি, এইটো পৰিসমাপ্তি ঘটোৱাৰ কাৰণে যি এটা কাৰ্যপন্থা, এই কাৰ্যপন্থা নিশ্চয় আমি গ্ৰহণ কৰিম। क'क्राझारनि एमपि नब कुमार सरनियाया गासैबो रायजोफोरखौ बिटिआरआव गोरोबलायनानै थानांगौ होननानै बिबुंथि लाखियो। দেখিছে যে আজি আমাৰ বাক্সা জিলা আপচু ইউপিপিএলৰ ব্লক কমিটিৰ নেতৃত্বত ইয়াত আচলতে সম্বৰ্ধনা সভা বা ৱেলকাম চেৰেমনি হৈছিলে। তাত আমি সকলোৱে আহিছোঁ। আমাৰ প্ৰমোদ ডাঙৰীয়া অহা কথা আছিলে, কিন্তু বিশেষ চৰকাৰী কামতো আহিব নোৱাৰিলে। আৰু আমি আশা ৰাখিছোঁ আহি থকা দিনবিলাকত আমাৰ 3টা দলৰ যিসকল কৰ্মকৰ্তা আছে তেওঁসকলে নিশ্চয় চৰকাৰখনৰ মেছেজখিনি ৰাইজৰ ওচৰলৈ নিব পাৰিব আৰু আমি যি আশা লৈ বিটিচি চৰকাৰ গঠন কৰা হৈছিল সেই আশাখিনি পূৰণ হ'ব। নিশ্চিত প্ৰথম পদক্ষেপ বুলি কোৱাৰ লগে লগে যে বিশেষকৈ দুৰ্নীতিমুক্ত যিখন চৰকাৰৰ এটা পৰিস্থিতি আছিল, গোটেই ক'ত বিভাগীয়ভাৱে কি হৈছে এইখিনি অলৰেডি মানে শ্বেতপত্ৰ প্ৰকাশৰ কাৰণে কোৱা হৈছে। ঠিক তেনেকৈ আৰু বাকী আমাৰ ইয়াৰ কিছুমান অসুবিধা আছিলে ডিপাৰ্টমেণ্টবিলাকৰ, যে ইয়াত চেণ্ট্ৰেল ষ্টেট মানে যেনে কামবিলাক চলি আছিলে এইবিলাক এটা ডিচিপ্লিন আহি আছে। আৰু লগে লগে যে প্ৰথম পৰ্যায়ত ৰাইজক যিখিনি সকাহ দিয়াৰ কথা চলি আছে সেইখিনি দিয়াৰ কাৰণে চেষ্টা কৰা হৈছে। প্ৰথম বাজেট ডাঙৰে এটি কৈছে যে আচলতে বিৰোধীৰ এটা পজিটিভ এটা ভূমিকা থাকিব লাগে গঠনমূলক। তেওঁলোকে যদি ইয়াত থাকি তেওঁলোকৰ দিহা পৰামৰ্শ জনালেহেঁতেন, কাৰণ তেওঁলোকৰ 3বাৰৰ অভিজ্ঞতা আছিলে, সেইখিনি শ্বেয়াৰ কৰিলে খুব ভাল হ'লহেঁতেন। কাৰণ কেতিয়াবা ৰাজনীতিত কেতিয়াবা শাসক কেতিয়াবা বিৰোধী পক্ষত থাকে,
আৰু আমাৰ ৰাজ্যৰ পৰা এইটো নিশ্চয় তেওঁলোকৰ পৰা সমস্যা আছে তেওঁলোকে যদি কেতিয়াবা চৰকাৰ বনাব পাৰে নিশ্চয় সমস্যা থাকিব যিহেতু এতিয়া 3টা দলৰ চৰকাৰ আছে এইটো তেওঁলোকে সন্মান জনাব লাগে তেওঁলোক থাকিব লাগিছিল अस्ट्रेलियानि सिडनी ग्राउन्डआव दासान्दि सोलिबाय थानाय अस्ट्रेलिया आरो भारत हान्जानि गेजेराव क्रिकेट सिरिजनि 3थि टेस्ट मेच गेलेनाय समाव भारतनि बलार महम्मद सिराज आरो जसप्रीत बुमराहनि सायाव अस्ट्रेलियानि माखासे नायगिरिफोरा ब्राउन डग आरो बिग मांकी बाथ्राजों गाबज्रिदोंमोन। बे जाथाया दासान्दि गेलेमु बिफाननि मन्थ्रि किरेन रिजिजुनिसिम सौहैदों आरो थोंजोङै संदाननांगौनि दाबि दैखांदों आरो गेलेमु मन्थ्रि किरेन रिजिजुआ मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों बे जाथायनि सायाव दासिमबो जेबो होआखैब्लाबो नाथाय बे जाथाया मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो जाथायनि सायाव थाबैनो संदाननांगौ होननानै बुङो। हादोरनाङै कभिड भेक्सिननि राननायनि हाबाफारिखौ कर'ना इनफेक्शननि भेक्सिन अभियानआ 16 जानुवारिनिफ्राय जागायजेनगोन। गिबि कभिडशिल्ड भेक्सिनखौ सिराम इन्स्टिटिउट अफ इन्डियानि पुनेआव थानाय फसंथाननिफ्राय मैया गुबुन गुबुन जायगाफोराव दैथायहरबाय। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला भेक्सिनजों ल'ड जानाय ट्राकखौ पुलिस रैखाथिनि गेजेराव दैथायहरनाय जादों। भारतआव 16 जानुवारिनिफ्राय कर'ना भाइरासनि हेंथायै भेक्सिन थुनाय अभियानखौ जागायजेनगोन। गिबियाव 3 कौटि देहा फाहामगिरिफोरनो भेक्सिनखौ होग्रोनाय जागोन आरो भेक्सिन लानो थाखाय सासे सुबुंनो आधार कार्डनि गोनांथार जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। नायबाय थानो हागोन रिलाइभ निउज 24।